Good morning guys. Morning plus ini. Keren video. Anda mau pernah tahu ada mana ni? Royal University of Student Update. जों दा ब्रेकफास्ट जानो थांगासिनो आंखौ देखायदोब्रा हाय गुड मर्निं बयनिसिमबो हाय फुंबिलि फिसाय टेस्ट भिडिअ भिउस बारायगासिनो बे फुंबिलि फिसाय बियो दाबो भिडिअखौ रायलायगासिनो फाग्ला साफ्रिया साफ्रि नै थांजोब्बाय ब्रेकफास्ट जानो मालाय